दिनै जिहेतु थामथि बर' गोरोबथानि गोजोन गोरोबथानि थामथि सान फालिनाय बे फालिनायाव दिनै आं गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बेयावनो गोख्रों बिथा थानाय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि बानजायनायाव दिनै जोंनि मिरुनि आरो बेयाव जिल्ला एबसुनि मोनसे जयेन्टलि बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय जों फिरफिला बिरहोखांबाय आरो बेजों लोगोसे जों दिनै माखासे बाथ्रा बे जिहेतु थामथि बर' गोरोबथा बेनि सायाव सावरायलायगोन दान्दिसे उनाव आरो जों बेखौनो नोंथांमोननि जितु चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथाया जाबायब्लाबो माखासे माबाफ्रा एकर्डआव थानाय माखासे दफाफ्रा जाफुंदोंब्लाबो दा गोबां दफाफ्रा जाफुङाखै जेरै बाउन्डारि कमिसनखौ दिनै थिग खालामनो हायाखै जायनि जाहोनाव जोंना गोबां बर' सुबुं थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे बिटिआरआव हाबगोन ना बाहेरायाव थानाय जितु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाबाय बेयाव थागोन बेनि खुनु गरन्थ खालामनो हायाखै गोनो गोथोआव खोब गोनो गोथो जानानै दङ आरो बेजों लोगोसे 6.3नि क्ल'ज जितु बेयाव स्पेसियेलि जोंनि बर' मिडियामफोरखौ कनसिडार होनानै गासैबो बर' मिडियाम भेन्सार स्कुलफोरखौ लाजोबनांगौनि बेफोर खामानिफ्रा मावफुंजोबनो हायाखै बेफोरनि सायाव सावरायगोन आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन सिगनेटारि अर्गेनाइजेसन खौसेथि बर' सुबुं आफादा जे जयै थालायनानै जे माखासे आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जों गभर्नमेन्टखौ प्रेसार होनायनि मोनसे थांखि लादों आरो जों होबाय थादों आरो होबायबो थागोन आरो बेखौ मावफुंनो थाखाय जों गभर्नमेन्टखौ खावलायदों जिहेतु गलाघाट जिल्लायावनो खौसेथि बर' सुबुं आफादा सानजारि नोगोराव 2014 मायथाइनि 18 जुलाइआव जोनोम मोन्दोंमोनब्लाबो बेयाव 2015 मायथाइयाव जिहेतु नैथि कनफारेन्स जादोंमोन बे नैथि कनफारेन्सआवनो बेयाव जोंना खौसेथि बर' सुबुं आफादा जे बाहेरायाव थानाय बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि थाखाय राजखान्थि समाजखान्थि सोलोंथाइनि बायदिसिना बिथिङाव दावगानो थाखाय जों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बिनाय हाबाफारिया नैबे गलाघाट जिल्लायावनो जागायजेनदोंमोन आरो बेयाव दानि WPT मिनिस्टार आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रुनुज पेगुआ जोंखौ मरेल सापर्ट होफैदोंमोन आरो बे आफादाव फैदोंमोन जोंनि डिगनिटेरियान अर्गेनाइजेसन मोनसे ट्राइबेल संघनिफ्राय आदित्य खाख्लारि बिथाङाबो नुजाफैनानै जोंखौ सापर्ट होफैदोंमोन खिन्थु दिनै बे जाफुंनानै थांबाय जिहेतु जों काउन्सिल बिनाय बे काउन्सिलनि बिनायनि मोननायनि उनाव दिनै जोंहा माखासे मावनो गोनां दं दासिमबो जोंना जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जितु हेडक्वार्टार बेखौ दाबो नटिफिकेसन मोनाखै गभर्नमेन्टआ होआखै जोंनो दाबो बेफोरनि सायाव जा सावरायनो गोनां दं आरो जिहेतु इलेक्सन समाव जाहाथे जों बिजेपिखौ जिहेतु मदद होदोंमोन मदद होनायनि सोलायै जोंनो बिजेपिया माखासे कमेन्ट होदोंमोन बिजेपि सरकारा जे बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय स्टेट लेभेलनि जितु चेयारमेन साथाम अन्तत जोंनो होनो मोनसे रादाय होदोंमोन इक'नमिकेल पेकेज होगोन होननानै बिथांमोना जोंनो रादाय होदोंमोन बेजों लोगोसे दा जिहेतु जानो गोनां रायजो सभानि एमपि बे रायजो सभानि एमपियावबो जाहाथे जों बिटिआरनि बर'आनो मोननांगौ सासे बेनिफ्राय जोंनि बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि थाखाय सासे बर'आ थिग जानांगौ होननानै जोङो सरकारखौ डिमान्ड खालामगोन आरो बेफोर बाथ्राखौ सावरायनो थाखाय जोङो गाबोनहाय 28 जितु जानुवारि बे 28 जानुवारियाव जों सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि स्पेसियेल मोनसे एग्जिकिउटिभ मिटिं लादों बे मिटिङाव जोङो मोनसे सिद्धान्त लागोन आरो जिहेतु चिफ मिनिस्टारा दाख्लै जों लोगो हमनानै गासैबो बाथ्राफोरखौ जों रायलायनायनि उनाव अफिसियेल स्टाफखौ लानानै जिहेतु जोंजों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफोरजों जिहेतु मागोनि उनाव जोंजों रायलायनो होननानै रादाय मोनसे होदों दा बे रायलायनायाव जोङो बेफोर डिमान्डफोरखौ जोङो सरकारनि सायाव दाबि दैखांगोन